morning guys, good morning. Guys, आं दायो अर साबि दं आरोना नै टिउसन लाखांना माने बिराद थान्दा मोनदों ओमफ्राय आं सुइटारल' ओरैनो गानदों आरोना ओमफ्राय सुइटारनि सिङाव गस्लाबो गानाखै इनि सायाव आरो गामसा गानना दं मिथिबाय टिउसना दासो लाखांबाय ओमफ्राय टिउसन लाखांनानै बिराद गोजाननिखाय दसे अर सायदों आरोना बरियानो ओमफ्राय आं दै फुदुंनाय बादिनो अरबो सायखाबाय दं आरो बिराद थान्दा जादों दिनै बिराद थान्दा मोनदों आङो आरो नै थावखौ नुदोंना बे थावा बिराद डिस्टार्ब खालामो मिथिबायना गाइस माने थान्दा बोथोराव इदि थावखौ बायना लाबानो गैया माने इखौथ' बायखायाखै बारु बायनाया इखौ बिशाल मार्केटाव शपिं खालामनो थांनायाव बुरजा लानायखाय फ्रि हरदों आरोना इदि मोननै ओमफ्राय अबेबा थांनोबाथाय फोनलांदोंमोन ना इखौ अराव हाबानो जाखाया बिराद खेस्रा थाव मोनसे इयो फोननोलाय मोजां आरोना मोदोमलायो ना गुरलायबाय खोमा गाइस ओइलाय नङालायनो मोनदो जानो एथ' गुसुआव माबायदि हाबदों नुदों गाइस इया हाबना लाबाथाय आथिं थिफुजोबनाय बायसासो मोनखायो आं फुख्रिनि दैया माबायदि गुसु जानो थाखाय हाबग्राफोरासो मिथिगो अनसुमैया गाबदो आयं थांसिगोनखे गाबदो नामा नोङो ओइ आं सिगाङाव गाखोरा दे एदला नोंखौ बुगोन आङो नोंखौ गाबबाय थायो माबासिम होनदों आयो माबाखौ मा नाखौ मोनदो नायनि नै गाइस मासे मोनलायबाय नै गोजा नङा नायो गलांबायसोमोन नै फंबाय दिनै बिराद खामानि मावदो दे आं दिनै बिराद खामानि मावनाय बायसा नुदो थोरसिबो सुलायलांदो नामालै नोङो बेथा दिनै आथुरावनो गाइसमोन बे भिडिअखौ बानायनाय रिजोना जाबाय दिनै बाबामोना थांफिनसिगोन अरुणाचलावहाय माथो खालामबावनो आरोना उपाय गैया थाङाबाबो जाया साख्रि बाख्रिबो गैया बेनिखायनो आरोना आंगो लोगो नोंथांमोन आरो आंसो गिदिर नोंथांमोना गावनि लाइफखौनो एसे सेटेल खालामनो नाजा नङाबा बेफोरबायदिनो खामानि मावना जानांगोन आरोना आरो जों दानि जुगनि गथ'फोराथ' बेफोरबायदि मावना जाग्रा नङा होमबा जों मावनोनो हाखाया आवगोलनि जि मानसि एकदम मावै जायो मालाय आरामसे गावसोरनि लाइफखौथ' बारग'हरबाय दं जोंखौ खस्थ' मस्थ'यैबाबो मावहो दांहो फोरोंबाय जाहोबाय बेनिखायनो आरोना दायो जोंफोरा दायो लाइफखौ एसे सेटाप खालामनो नाजानांगोन बे नङा दे आं नोंसोरखौ बुजायदों माने आंबो नाजानांगोन नोंसोरबो नाजानांगोन सिगां माबा बुंगोन नामा नोङो सार सार थांफिनसिगोन नै ओमफ्राय टप्लिया रेडि जाजोब्बाय नै रेडि नै बेगखौ लाजोबगोन आरोना बे खै माससो थागोनलै माय गड बैसागुसिम आरो खै मास दंबावो इनि माबा गोलैबाय बैसागुसिम आरो खै मास दंबावोथाय दायो मार्च एप्रिल मेफोरावनो जाहैगोन खोमा ना इलाय मेफोरावनो जाहैगोन ओंखायथ' एप्रिल नै गाइस मोननिखौ सिनायदों नै बुस्थुआ अरुणाचलाव हाबगोरबाथाय नैखौ चेक खालामगोन आरोना नैखौ पारमिट होनना बुङो इखौ रुक्सिन गेटआव चेक खालामगोन आरोना बेखौ नांथारगौ बे नङाबा हाबनो होआलै ना बे नङाबा हाबनो होखायानो डाइरेक्ट इखौ बानायग्रोनांगौ आरोना इयो गेटआवनो थाखायो खोमा दा बानायग्राफोराबो अफिसाव बानायनानैसो नोंथांमोना अबेबा बेरायनो थांनोबाथाय अरुणाचल साइडखिजा थांबाथाय नै रुक्सिन गेटखिजा थांबाथाय नै बुस्थुखौ बानायथारो आरोना इ बुस्थुखौ बानायबाथाय नोंथांमोना ओरैनो गिदिंना फैफिननो मोनगोन हाबनो होखाया जाहैबाय अबावबा जारनि मारिनो थांनाय बायसासो नुबाय नै गाइस थफ्लिदो अबावबा बेरायनो थांनाय बायसा गोजानाव लं ड्राइभ खालामनो थांनाय बायसासो नुबाय इफोराव मा दं एफा गिदिर इफोराव माथो जेबोआनो गैया कम्बल जि मायाव थांगोन नोंसो मिथिसिगो दा बाय बाय टाटा बाय गो टाटा सी यू थांसिगोन गाइस गैला दिनैबो मानसि सासे खमायलायसिगोन जोंहा ओंखामा जोंहा दा बासिलायसिगोन तू क्या बोलती मैडम क्या बोलती तू
बोरै मानसि नुगारदे हाथाइखौ नायनो इहे हाथाइ बुआ नालि नुखायो मानसिखौनो थांसिगोन बे नोंलाय फाग्लाखौ हासमला नुखायो अन्थुबाय आयंआ थांसिगोन टाटानलाय आयं टाटा होनलाय दिलाय खनसे दे आयंखौ टाटा होनलाय दे टाटा होनलाय थांसिगोन जाम्बिला आयंखौ नुला थांसिगोन टाटा होनदो दे आयंखौ खुलुमना हर खनसे होनलाय दे जाम्बिया गिबायसो बाय बाय गैला अनसुमै टाटा होनलाय नै नोङो जाम्बिला आयंखौ नुला नों दिनैनिफ्राय गैला थांबाय दाना मानसिफोरा सासे खमायलायबाय